दिनै सान्थिपुर दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों 13 बोसोर बैसो सिंनि गथ'साफोरनो बेसेन नाङाजासे जोलुर गेलेनाय सोलोंथाइ मावबादा खुंनाय जादों। बे हाबाफारिया दिनै 5 जुलाइनिफ्राय जागायनानै 19 जुलाइसिम जागोन। सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ खुंफुंनो लानाय जादों। सान्थिपुर ओनसोलनिफ्राय जाय हौवासा गथ'फोरा जोलुर गेलेनो मोजां मोनो बे बेसेन नाङाजासे जोलुर सोलोंथाइ मावबादायाव जोलुर सोलोंथाइ लानो हागोन। बे हाबाफारिखौ सान्थिपुर दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा बानजायदों। बे हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै मा फोरमायखो मिथिना लादो। खुलुमबाय। गिबियाव सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे ओनसोलनि साफ्रोमनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय बावहरदों। दा दिनै जोङो सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै 13 बोसोर बैसोनि फंबाय उन्दैसाफोरखौ लानानै जोङो जोलुर बादायलायनायनि जोङो मावबादाखौ दिनै जागायबाय। बे हाबाफारिया फैबाय थानाय जुलाइ दाननि 18 अक्ट'आव जोबहैगोन। बेनिखायनो जोङो खावलायनो लुगैदों जोंनि दालाइसानिफ्राय जाहाथे जोंनि सान्थिपुर ओनसोलनि गासै फंबाय एबा जोलुरखौ मोजां मोनग्रा साफ्रोम फंबायमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो गाव गावनि जाहाथे बेसेन गोसा बे गरम बन्द समखौ मोनसे स्किल सोलोंनायाव गावखौ बेस्थ' लाखिनो हायो। जोङो खावलायनो लुबैदों जाहाथे जोंनि सान्थिपुर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो गामियाव जाहाथे 13 बोसोरनिफ्राय लानानै 15 बोसोरसिमनि हौवासाफोर जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लायो।